नोंथांखौ आंनि आइबि गस्पेल इउटिउब मिनिस्ट्रियाव बरायबाय। आङो दिनै मोनसे नोंथांमोननि थाखाय गोदान भिडिअ लाबोदों। बेयो जाबाय दि सासे गिर्जा न' सावग्रा बेक्तिया ख्रिस्टियान जाबाय। दे नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो। नोंथाङा माब्ला फोरबो जिसु ख्रिस्ट'खौ नाजावनाय, बबे मायथाइयाव? बे सोंथि सोंनायनि थाखाय आं नोंथांखौ फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङै साबायखर बावनाय थाबाय। आङो जिसु ख्रिस्ट'खौ 2010 बे समावहाय आं मोननो हादों। आं बे समावहायनो न'खरैनो बाप्तिस्मा लादों। बे समाव आङो मोनसे कुइसन सोंबावनो नागिरदों। बे नैथि कुइसना जाहैबाय, नोंथाङा दि दा जिसु ख्रिस्ट'खौ नाजावनायाव गोबां पारसिकिउसन मोनदों। नोंथाङा गामिखौ नागारनानै गुबुन मोनसे जायगा हाग्रा सेराव नोंथाङा रायजो जाफैदों। दा बिनि सिगां जिसु ख्रिस्ट'खौ नाजावनायनि सिगां नोंथाङा जिसु ख्रिस्ट'खौ फोथायग्रा मानसिफोरखौ सिगाङाव नों पारसिकिउसन होदोंमोन नामा नोंथाङा? बे सोंनायनि फिननाया बेबायदि जे आङो मोनथियैनि थाखाय बै समावहाय आङो ख्रिस्टान धर्मनि बिरोधै आं गोबां खामानि मावदोंमोन। बेवहाय आङो जे 1994 बे समावहाय आङो गंनै गिर्जाखौ सावनायाव लोब्बा दंमोन, जेरै दावधारा आरो लोखि बाजार। बेवहाय गिर्जा दंमोन थोरि न'नि, बेखौ आङो सावदोंमोन। आंनि ख्रिस्टानफोरनि सायाव मेन धारणाया बेनो। नोंथाङा गिबियाव जिसु ख्रिस्ट'खौ मिथियाखैमोन। बे जिसु ख्रिस्ट'खौ मिथियै समाव नोंथाङा इसोरनि बाथ्राखौ मिथियाखैमोन। दा मिथियैखाय बेफोरबायदि इसोरनि बेरेखा हाबाफोरखौ नोंथाङा मावबाय। दा बेयो मोनसे सोमोनांथाव बाथ्रा जानानै फैबाय जे सासे इसोरनि मानसिफोरखौ बा जिसु ख्रिस्ट'खौ फोथायग्रा मानसिफोरखौ थारना होग्रा सासे मानसिया जिसु ख्रिस्ट'खौ नाजावबाय। एकदम सोमोनांथाव। आरो बिथाङा जिसु ख्रिस्ट'नि फोथायग्रा सुबुंफोरनि बे गिर्जा न', इसोरनि गिर्जा न'खौ बिथाङा गंनै सावदोंमोन। दा बियो जोबोद सोमोनांथाव जानानै फैबाय दे गिर्जा सावग्रा सासे बेक्तियादि आरो गावनो जिसु ख्रिस्ट'नि मानसि बा जिसु ख्रिस्ट'नि सासे फोथायग्रा जानानै फैबाय। बेयो जोबोद सोमोनांथाव। बे सोमोनांथाव निस्सय माबा मोनसे हाबनानै दङ। जों बेखौ उनाव खोनासंनो मोनलांगोन। दा नोंथाङा जिसु ख्रिस्ट'खौ मोननो हाबाय। बे हिसाबै सिगाङाव नोंथाङा दि जिसु ख्रिस्ट'नि फिसाफोरखौ बा जिसु ख्रिस्ट'खौ फोथायग्रा सुबुंफोरखौ थारना होदोंमोन। बे हिसाबैनो नोंथाङा दिनै जिउआव गोजोननाय मोननो हायाखैमोन जानो हागौ। दा बिनि सायाव नोंथाङा माबा मोनसे बुंगोन नामा? जिसु ख्रिस्ट'नि जे गिर्जा न' सावखांनायनि उनाव बा जिसु ख्रिस्ट'नि फोथायग्राफोरखौ थारना होखांनायनि उनाव नोंनि जिबनाव माबा साननाय फैदोंमोन नामा, जिहेथु नोङो बा नोंथाङा जिसु ख्रिस्ट'खौ नाजावनो गोसो जादोंमोन? सिगाङावनो बुंखादो जे ख्रिस्टानफोरनि सायाव धारना खालामनाया आं मोनथियैनि थाखाय आङो बे खामानिखौ मावदोंमोन। बे खामानिखौ जे धारना खालामखांनायनि उनाव, पारसिकिउसन खालामखांनायनि उनावहाय आंनि जिबनाव आङो जेबो गोजोननायखौ मोनाखैमोन। आरो बेबायदिनो गोबां दिन बोसोर आङो बेबायदिनो दुखु दाहा आरो असान्तियै आङो जिउ खुंबाय दंमोन। दा नोंथाङा जिसु ख्रिस्ट'खौ मोननो हाबाय। जिसु ख्रिस्ट'खौ मोननो हानायाव नोंथाङा जिसुखौ नाजावखांनायनि उनाव माबा आरो धारना नोंथांनि सायाव फैदों नामा? बियो जाहैबाय, आं जिसुखौ मोननायनि उनावहाय जे गामिनि मानसिफ्रा आरो गुबुन धर्मनि मानसिफ्रा आंनि सायाव गोबां बेबायदिनो गाज्रि सावरायनाय जादों। आरो आंनि सायाव जे गोब्राब पारसिकिउसन फैदो आरो बिथांमोना आंखौ गामिनिफ्राय माने बैकट खालामनाय जादों। आरो बेनि उनावहाय आङो गामियाव थानायनि खाबुखौ मोनिलाय आंनि बे लोखि बाजारनि साहा बे हाग्रा खाथियाव आङो बेबायदिनो न' बां लुनानै आङो दा दङ। नोंथाङा जे होखारजानानैब्लाबो जिसु ख्रिस्ट'खौ नाजावनानै लाबाय, बेवहाय माबा मोनसे मैल्यबान खोथा एबा सोमोनांथाव खोथा, आसाबादि खोथाफोर दङ नामा? बे सोंनायनि फिननायखौ आं बेबायदिहाय आङो फोरमायनो लुबैयो जे आङो बाइबेलखौ बोसोरनै फरायनायनि उनावहाय आं जा स्टाडि खालामना मोनबाय, बेवहाय आं मोननो हादों जे जहननि लिरनाय 3 बालाबनि 10 सिरि, बेवहाय इसोरा बे बुहुमाव थानाय गासै मानसि जातिफोरखौनो बियो अनबाय, बियो गावनि गेदेर अननायखौ होबाय। बेखौ आङो मोनथिनानै
जे आरो मोनसेया जाहैबाय जहननिनो लिरनाय 10 बालाबनि 10 बियो जोंनो गोथांखौ बे पृथिबियाव होनो फैबाय। बेखौ आङो गोसो इसिंनिफ्राय जे मोनथिनानै आं बेखौ नाजावनाय जादों आरो बे नाजावनायाव गामिनि मानसिफ्रा बा अन्य धर्मनि मानसिफ्रा आंनि सायाव गोब्राब पारसिकिउसन खालामब्लाबो आङो बे गोथांखौ नागारनानै बे इसोरनि अननाय जिसु ख्रिस्ट'नि अननायखौ नागारनानै आङो आरो गुबुन लामा लाबावलिया आं बेखौ डिसिसन लादों। गोथार बाइबेलाव जहननि 14 बालाबनि 6 सिरियाव बेबायदि लिरदों, आंनो लामा नंगौ आरो गोथां, आंजों नङाब्ला रावबो बिफानियाव एबा सोरगोआव सहैया। बिथाङा बुजिनो हादों जे सोरगोआव थांनाय लामाया जिसु ख्रिस्ट'आनो, बेनि अनगायै गुबुन सोरगोआव थांनो हानाय राहा लामा गैया होननानै बिथाङा बुजिनो हादों। बेनिखायनो बिथाङा जिसु ख्रिस्ट'खौ नागाराखै आरो गावनि न'खौनो नागारनानै गुबुन जायगायाव न' लुनानैब्लाबो रायजोखौ नागारनानैब्लाबो बिथाङा जिसु ख्रिस्ट'खौ नाजावनानै थादों। गोथार बाइबेलाव जहननि 11 बालाब 25-22 सिरियाव बेबायदि बुंदों, जिसुआ होनबाय, आंनो सिखांफिननाय आरो गोथाङा, आंखौ फोथायग्राया थैब्लाबो गोथाङै थागोन आरो गोथाङै थानाय आरो आंखौ फोथायग्रा साफ्रोमबो जोबथाराजासे थैथारनाय नङा। बिनि ओंथिया जाहैबाय जोङो मानसि हिसाबै जोंनि मोदोमा सानसे बयबो थैगोन, नाथाय जोंनि स्पिरिट एबा आत्माया थैनाय नङा। नाथाय नोंथाङा जेब्ला जिसु ख्रिस्ट'खौ मोननो हायाखै अब्ला नोंथांनि आत्मायाबो थैगोन। जिसु ख्रिस्ट'खौ मोननो हादोंब्लासो नोंथाङा नोंथांनि बे थैनायनिफ्राय बासायजानायखौ मोननो हागोन आरो सोरगो रायजोआव थांनानै आलो गोजोनै थाहैनो हागोन। गोजोन्थों, आमेन।